신경쓰려. 에이 타. 신경쓰려. Bye. Đi bài biết biết takkan membantu. Ai boleh. Sekali. चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता क'लाजाराव दुर्गा फुजानि मुङाव आयेन बेरेखायै जुवा खेला होनायखौ नुनो मोन्दों। बे खेलाया सोलिफुबाय थानाय समावनो पुलिस बिफाननि फायखिफोरा होस्रांफैनाय नुथाय। आरोबाव बुंफिनबावदों, चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता क'लाजाराव दुर्गा फुजानि मुङाव आयेन बेरेखायै जुवा खेला होनायखौ नुनो मोन्दों। बे खेलाया सोलिफुबाय थानाय समावनो पुलिस बिफाननि फायखिफोरा होस्रांफैनाय नुथाय। 신경쓰려. 에이 타. 신경쓰려. Bye. Đi bài biết biết takkan membantu. Ai boleh. Sekali.